BTCनि मानाव गेदेर बुथिथि BTC एसेम्ब्लिनि मानाव गेदेर स्पिकार बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आदा हरेन बर' जों लोगोसे गाहाय नेहाथारि बे मेलावनो नुजाथिनो हानाय रायजो सभानि बारग' MP मानाव गेदेर आदा उरखावगोरा ब्रह्म आरो लोगोसे बे मेलावनो नुजाथिनो हानाय BTCनि गोदान खुंथायनि बिबानाव जायफ्रा देरहानानै फैबाय मानाव गेदेर EM आरो MCLA नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दिनैनि बे मेलाव नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन हारिमायारि आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आरो नेहाथारि नोंथांमोन गिबियावनो आङो गोदान बोसोरजों लोगोसे मागो दमासिनि बर' उइमेन जास्टिस फरामनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो लोगोसेनो दानि गोदानै BTC खुंथायनि चिफ मानाव गेदेर चिफजों लोगोसे देरहानानै फैनाय साफ्रोमनिसिमबो बर' उइमेन जास्टिस फरामनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरग्रोयो आङो जेब्ला लाइजामखौ नुयो जों सावरायलायदों नुबाय बेयाव पिस इउनिटि आरो डेभेलपमेन्टनि खोथा दङ बेनिखाय जोंबो सानबाय बर' हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि खोथा सावरायोब्ला जोंबो मानो उन जानानै थानो आरो बर' उइमेन जास्टिस फरामा जेब्लायबो गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायनानै खामानि मावबोदों बिनिखायनो जेब्लानो जाय लिंदों जोङो बिथांमोनजों लोगो जानानै सावरायदों खामानि मावदों आरो दिनैबो बे थांखिजोंनो जोङो नोंथांमोननि बे सावरायमेलाव नुजाथिफैदों दिनै लाइजामाव होनाय आयदा मथेब्ला पिसनि खोथाखौबो जोङो सावरायनांगोन इउनिटिनि खोथाखौ सावरायनांगोन जों डेभेलपमेन्टनि खोथा सावरायनायनि सिगाङावनो जोंनि गेजेराव दिनै सान्थिया दंना गैया जों बेखौ एसे सानग्रोनांगोन होननानै आं सानो खारन नोंथांमोना बयबो मिथियो जाय पिस एकर्डनि गेजेरजों NDABनि 34 बोसोर नांनायनि जिथु एकर्ड जालांबाय बे पिस एकर्डनि गेजेरजों दिनै बर'फ्रा बिटिआर मोनदों आरो दिनै बे पिस एकर्डआ पिस हिसाबै दंना गैया सान्थियाव दंना गैया जों बेखौ एसे बिजिरना नायनांगोन खारन थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय पिस एकर्डनि सासे सागानगिरि NDABनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दिनै एकर्डनि उनाव जेलाव हाबनानै दंहैयो आरो बिथांजों लोगोसे 100 जननिबो बारा NDABनि सेंग्राफ्रा जेलाव दङ दा बेनि उनावहाय जोङो थारैनो बे पिस एकर्डनि मिनिंआ जाफुंदों होननानै जों सानो नामा नोंथांमोनाबो दिनै बेयाव जायफ्रा नुजाफैदों मानाव गेदेर माहारियारि आफादनि बिबानाव थानाय नोंथांमोनाबो एसे साननानै नायनो हागोन दिनै जोंनि बर' सेंग्राफ्रा माखासेयानो जुदि खावसे जेलाव हाबनानै थायो जों गोजोनखौ फुल्लि 100% जोङो एचिभ खालामनो हाबाय होननानै जोङो साननो हागोन नामा आरो दिनै जुदि पिस एकर्डनि मिनिंखौ फुलफिल खालामनोब्ला जोङो जेलाव थानाय पिस एकर्डनि सागानगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारिजों लोगोसे NDABनि लिडार्स आरो केडारफोरखौ जोङो गिबियावनो जेलनिफ्राय दिहुननायनि राहा लामाखौ जों लानांगोन आरो बिनिखायनो दिनै मेलनि गेजेरजों मानाव गेदेर BTCनि चिफ बिथांखौ आं खावलायनो लुबैयो आरो मोनथिनोबो लुबैदों जे नोंथांमोना बेनि थाखाय माबाफोर हाबाफारिफोर लादोंना लायाखै जों नुदों साननैसोनि आगोलाव जेब्ला भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैनायाव बिथांमोना लोगो हमनानै सावरायदों खावलायदों मेम'रेन्डाम होदों नाथाय बे बेसेबांसिम आवगायदों जों बेखौ एसे मोनथिनो लुबैदों आरो जुदि आवगायाखैब्ला जोंहा एकर्ड जानाया बोसोरसे जानो 10 दिनल'सै 27 जानुवारियाव हयथ' जोंनि BTC सोरखारा बेखौ सेलिब्रेसन खालामनो हागौ नाथाय दिनै खावसेया आरो जाय सागानगिरि बिथाङा जेलाव हाबनानै दङ बिनि उनाव जोङो बे 27 जानुवारियाव जों जेखौ सेलिब्रेट खालामगोन बेयाव जों गासैबो बर' फिसाफ्रा 100% रंजानो हागोन ना हाया जों बेखौबो एसे सिन्था खालामनांगोन बेनिखायनो जों खावलायगोन दिनै BTC सोरखारनि बिबानाव थानाय बिथांमोना जाहाथे बेखौ गिबियावनो इनिशिएटिभ लायो आरो थारैनो जों जुदि सान्थिखौ रैखा खालामनोब्ला गिबि खामानिया जोंहा बे जानांगोन एसे आगोलावसो मानाव गेदेर उरखावगोरा ब्रह्म आदाया बुंलांदों जे another 5-10 years जों जाहाथे बर' सेंग्राफोरखौ हाथियार दैनानै नांनायनिफ्राय जों होबथानो हायो थारैनो जों बेखौ होबथानोब्ला खारन रावबो रंजानानै हाथियार लाया आखायाव बाध्य खालामो परिस्थितिया
दिनै जों मिन्थियो एनडिएफबि सेंग्राफ्रा बेसेबां एक्स एनडिएफबि सेंग्राफ्रा बेसेबां फ्रास्ट्रेसनाव दङ आरो जुदि जेलाव थानायफ्रा बिदिनो गोलाव सम थाबाय थानांगौबा बे फ्रास्ट्रेटेड जानाय सेंग्राफोरखौ जों बेसेबां होबथानो हागोन लाखिनो हागोन बेखौ जोङो सानलायलायनाया मोजां होननानै आंनिफ्राय बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय आं बुंनो लुबैयो आरो बेजों लोगोसेनो दिनै एनडिएफबिनि खोथा बुंनाय लोगो लोगो पिस एकर्डनि खोथा बुंनाय लोगो लोगो मार्टियार्सफोरनि न'खरनिबो खोथा बुंनांगोन खारन आंबो सासे मार्टियार फेमिलिनि भिक्टिम स' बिथांमोननि थाखाय बिटिसि सोरखारा गोदानै दाजानाय बिटिसि सोरखारा माबाफोर इनिशिएटिभ लादोंना लायाखै बा माबायदियै लागोन बेखौबो आं पार्सनेलि एसे बिटिसिनि गाहाय बिबानगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिफ्राय आं मिन्थिनो लुबैगोन आरोबाव लोगोसे नोंथांमोना बयबो मिन्थियो 2003 नि 15 डिसेम्बराव जानाय भुटाननि अल क्लियार अपारेशनाव गोबां एनडिएफबिनि जोहोलावफ्रा गोमानानै दङ बिनि गेजेरावनो आंनि फिसायाबो सासे बै समनि इनफरमेशन एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारि बि इरागदाव थ' बिथांमोना गोमानानै दङ दिनै 17 इयार्स जोङो गभर्नमेन्टनिफ्राय खुनु क्लियारिफिकेसन मोनाखिसै आरो जों बिनिखायनो नेनानै दंमोन जे जेब्ला एनडिएफबिजों गभर्नमेन्टआ सुक्ति खालामगोन बे समाव हयथ' गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे क्लियार इनफरमेशन होगोन whereas they are alive or not किन्तु दिनै जेब्ला एकर्डआ जालांबाय एनडिएफबिनि एक्जिस्टिंआ गैलिया बेनिखाय जों दा गोमाजानाय न'खरनि हिसाबै बेखौ मोनथिनाया जोंहा अधिकार दङ होननानै आङो बुंनो लुबैयो बा आं सानो थ' बेनिखाय बिटिसि सोरखारा जाहाथे बेखौबो दायित्व लानानै जोंहाबो अधिकार दङ जे जोंनि फिसाया दङना गैया बेखौ मिन्थिनायनि स' बेखौबो आङो पार्सनेल आंनि माबानिफ्राय बुंनाय जाबाय व्यक्तिगत भाबै दिनै गोबां संगठननि बिबानगिरि बिथांमोना माखासे मोजां खोथाबो बुंदों डेभेलपमेन्टनि खोथा आरो डेभेलपमेन्ट खालामनोब्ला जों थारैनो पिसखौ लाबोग्रोनांगोन आरो पिस फैयोब्लासो जों खौसे जानो हागोन आरो बेजोंसो जों डेभेलप खालामनो हागोन आरो दिनै डेभेलपमेन्टनि माखासे स्किमफोरखौ जाय बिथांमोना दिनै बेयाव बुंबाय सावरायबाय नंगौ मोजां खोथा नाथाय जोंहा मोनसे सन्देह दङ दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ स्टेबल नंगौना नङा नै दानि थासारियाव दिनैनि दिनाव खारन जोङो पेपार मेडिया गासैयावबो नुबाय थादों आगोलनि जायफोरा सोरखारा दंमोन बिथांमोना दिनै कर्टआव केस होदों आरो माखासे माबा माबि मा होनना बुङो माखौबा इलिगेल होनदों माखौबा लिगेल होनदों जायखिजाया जों पेपार मिडियायाव मोननायफोरखौ आं दिनै बेयाव बुंनाय जादों थ' बेसेबां स्टेबल जों बेखौ मोन्थिनो लुबैयो आरो गभर्नमेन्टआ जेब्लासिम स्टेबल जाया जों जिफोरखौ सिमां नुदों बेखौ मावफुंनाया बेसेबां पसिबल जागोन जों बेखौबो साननानै नायनांगोन आरो जुदि गभर्नमेन्टआ स्टेबल जानानै मोनसे समाव सासन खालामलांबाय थायोब्ला बेफोर खामानिया डिपार्टमेन्टेल वाइजआव बेखौ सावरायनानै जोङो मावलांनो हागोन बेयो उननि खामानिफोर जागोन स' बेनिखाय आरो मोनसे खोथाया जोंहा मोनसे गिथावथाव थासारि फैदों होननानै आं बुंनो नागिरो खारन जोंहा दिनै 15 बोसोराव नेशनेल पार्टिया जोंनि जिथु थै जिउ बावनानै मोननाय बिटिसि बे बिटिसिआव रावबो हाबफैयाखैमोन नाथाय दिनै थांनाय इलेक्शननि गेजेरजों दिनै नेशनेल पार्टिफ्रा हाबफैनायाव जोंहा बेसेबां खहा जागोन बा लाब जागोन बेफोरखौ जों एसे साननानै नायलायनो हायो नामा दिनै बयबो मिन्थियो नेशनेल पार्टिफोरनि एजेन्डाया माबायदि फिसा फिसा ट्राइबेलफोरखौ माबायदि गादबनानै सासन खालामनो नागिरदों बेफोरनिफ्राय जों माबोरै बारग'नो हागोन बा जुदि दहाय एसे आगोलाव इउजिदाया बुंनाय बादि मालाबा बाध्य जायोब्ला जोङो जातिगत सेन्टिमेन्टखौ लानानै गासैखौबो ज्राब ज्रुब गारनानै जोङो नांनोबो ओंखारनांगोन होननाय बाथ्रा फंसेयाव जुदि जोङो बयबो एग्रि जालायोब्ला जों खावलायगोन बर' वुमेन जास्टिस फरामा दाबो स्कप दङ जुदि बिटिसिखौ बर'नि आखायावनो लाखिनोब्ला जोङो इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानानै सोरखार दानो हाया नामा आरो जुदि बेखौ खालामनो हायोब्ला बर' वुमेन जास्टिस फरामा जेब्लायबो जोङो मदद खालामगोन बेनि थाखाय जों जेब्लायबो थियारि आरो बे सार्थखौ जुदि जोङो लाखिनो हायोबा खारन बाथ्रा फंसे दङ आसि फिसाखौ सोनो हायोब्ला आसि बिमाखौ सोनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा दिनै हाबजेनबाय जोंहा एसेम्ब्लिनि इलेक्शन फैगासिनो दङ बिटिसिआव 12टा सिट दङ देग्लाय जोङो एसेम्ब्लिनि 12टा सिटखौ बर'फ्रा लाखिनो हागोन ना हाया आरो बेखौ लाखिनोब्ला बेनि राहा लामाया मा जों बेफोरखौ एसे सावरायलायनाया मोजां नामा आङो थोंजों खोथाफोरखौ बुंदों
सोरबाया दुखु मोननो हागौ गाज्रि मोननो हागौ नाथाय जोङो थोंजों बुंग्रा मानसि आरो जोंनि संगठना मालाबाबो जोङो आन्दोआव थानानै खोथा बुङा बेनिखाय गासैबो बिटिसिनि बिबानाव थानाय बिटिसि गभर्नमेन्टजों लोगोसे माहारियारि आफादफोराबो जाहाथे बेफोर खोथाखौ एसे सानलायनानै नायो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गासैखौबो खावलायगोन बर' वुमेन जास्टिस फरामनि जानानै आरो थामथियाव गासैबो एखे इस्युखौ लानानै बुंदों जे गामि दानख'नाय आरो सोसननाय जाहाथे बे सोसननाया जानांगौ दानख'नाया जाहाथे जोंनि थाखानाय बिटिसिखौ खहा खालामालासिनो बेफोरो जाफुङो बे खोथाखौ जोङो नाजानांगोन बयबो गासैबो ज'है बेनि थाखाय जोङो खौसे जानांगोन गोबां गैया बे मोनथाम पइन्टखौ लानानै दिनै जोङो नोंथांमोननि खाथियाव बे बिबुंथिखौ लाखिबाय आरो बेनि सायाव गासैबो बिजिरलायनानै नायगोन होननानै आसा खालामनानै साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय।